एकदम सरि मा होनो आंनिया नेट पेकआ जोबना होदोंमोन ओमफ्राय आंनि बे मोनसे फना अन जायाखै दहायनिफ्राय मा जाखो मिथिला आङो चार्जबो दङमोन बाट नै आं चार्ज होगासिनो अब्लाबो माने अनानो जायाखै आरोना मा जाखोथाय होलाय र' दख'नांगौबाय लाजिया लाजिया लाजिथारा आगैया लाजिया ओमफ्राय मा होनो आगै सासेयासो आंनो सोना हरदो थेंक इउ स' माच आगै बैसागोखाय दिनै बिराद देलायनानै दङ जोङो एसे साउन्डखौ खम खालाम गोदान बोसोरनि बैसागोनि बयखौबो गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय गोसो गोरबोनिफ्राय जेबो रायलायहराखै माथो जों सानैखौनो रायलायबाय थानोसै नामा मेथाइखौनो खोनासंदो दसे आंनि मोजां मेथाइ दामो आंनि फेभरेट सं गुड इभिनिं आगै मा जाखो बाराद्राय गोसा रायलायनाङा बांद्राय गोसा बायदि जायो इखौ खमाय मानो बिदिले मोनसे उनाव मोनसे जाबाय थायो होला दिनै फार्स्ट टाइम इउटुबाव लाइभ फैनायावनो आंहा रिचार्ज जोब्बाय फनाबो गाज्रि जाबाय ओमफ्राय आरो मा होनबावनो नैबे स्पिकाराबो मायबा जाबाय सासे मा होनो इउटुबनि फेन आंनि आगै बियो माने रिचार्ज सोना हरदों आरोना ओरैबायदि माने ओरैबायदि अनथावथाव आंना जास्ट रिचार्जआ जोबदोंसोमोन ओमफ्राय बे आगैया मा होनो फन खालामदोंमोन आरोना आब' मा जाखो नोंना लाइफआ मा जाखो बिदि होननानै ओमफ्राय उनावहा नै आं लाइभ फैदोंमोन बाट नै आंना फन मोनसेया गुगोल पे थानाय जेराव गुगोल पे दङ आंना बे फना माने दहाय फुङावसो मोजांमोन ओमफ्राय मा जाखोथाय ओमफ्राय बे आगैया होनबाय आगै माबा आब' सिन्था खालामनाङा आं सोना हरगासिनो होननानै आमगुरि आगैया सानसुराम ब्रह्म थेंक इउ स' माच आगै थेंक इउ नों आं इउटुबाव दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैनायाव नों आंखौ बिराद हेल्प खालामबाय थेंक इउ स' माच आसा खालामो आंबो नोंखौ बेबायदि हेल्प खालाम जुदि आं हायोबा नोंखौ निस्सय आं हेल्प खालामगोन हेपि बैसागु आब' सना जा समायना नुखादों आब' आफां दैमारि आंनि प्रनाउन्सियेसना गाज्रिबो जानो हागौ हा मिस्टेकबो जानो हागौ बाट आं होनबाय आरो आब' इउ आर असम I don't care what about road मानो इदि जाबाय थादों बार' I don't care what others say but you are my favorite thank you so much गेरेमसा नार्जारि हाय आब' हेपि बैसागु ओमफ्राय मानो बिदि गोमोरलांबाय थादोंबा आं दहायनो बुंखादों आं दिनैसो फार्स्ट टाइम इउटुबाव लाइभ फैदों स' आंहा बारा नलेज गैया नालाय बेखायनो आं मिन्थिया माने माबायदि खालामबा माबायदि जायो हेपि बैसागु आब' बिरदाव ब्रह्म हेपि बैसागु आगै मनिका बर' हेलौ आगै ओमफ्राय सोर होनदो पार्थ मुसाहारि हाय आब' जा समायदों दख'नाया थेंक इउ स' माच लाइसि बसुमतारी आब' दुलुरुखि हेपि बैसागु आइ सना थेंक इउ सेम टु इउ ओमफ्राय मनिका बर' हेपि रंजालि बैसागु सेम टु इउ आगै गड ब्लेस इउ दे मेथाइ दामदो हेपि बैसागु आब' सना दुलुर मोसालाय आब' तपन नाथाप टपेन खाख्लारि अके दा उनाव मोसागोन र' दासो लाइभ फैदों आं बेफोरखौ नायग्रोनो दसे खुगाया सालायलायबाय आंहा रायलायनानै स्पिड रायलायनानै माला लाइभ फैया दासो फैदो कृष्ण आगै हेपि बैसागु आब' जा किउट नुदों थेंक इउ स' माच आब' नों आंनि फेभरेट आब' थां थेंक इउ स' माच हेपि बैसागु नोंनिसिम गाहाम हामग्लायनाय रबिन बर' थेंक इउ स' माच आरो निन्जा हानि हेपि बैसागु गेमस्रि आब' थेंक इउ स' माच हेपिथ' नंला अब्लाबो हेपिखौनो बुंनांसिगोन मानो होनना बुंबा बे जोंनि आंगोनिबो आंगो फोरबो जिहेथु हेपि नङाबाबो हेपि होननांसिगोन नोङो बिसिनायाव जदोलाय होआखै आं नुदो हरलाय नायनो मादि
एसे लेटै नुदोंथ' नो आं हारसिं जनोसै इमान लदो दा मानसि आं सानै जनो हाया कमेन्ट्स एक मिनिट फेनखौ एसे स्ल' खालामलाय मा खालामदो आब' साइक'लिजेन आंनि प्रनाउन्सआ मिस्टेक जानो हागौ मिथिला आङो प्रनाउन्सियेसनाव एकदमबारे दालथार बिराद खुसि नुदों आब'खौ आंबो कमेन्ट खुसि नुदों मानो होनना बुंबा आं सानफ्रोमबो मिनिबाय थाखायोना बेखायनो आंखौ खुसि नुयो खोमा आरो आं दुखुआव थाबाय थाखायाबो दुखु जाबाबो आङो दसे समल' इदि दुखु जानानै ओमफ्राय हेपि जाफिनखायो आं नायख'नो हाला दे गाज्रि मोननाङा सोरनिबा नामखौ जुदि आं लानो हाथ'वाखैबा र' नोंनिखौ साउन्डखौ अफ खाम होमबालाय ओइयाव नायहैथां बिउटिफुल नुदों आब' हेपि बैसागु पनसमि बर' थेंक इउ स' माच आगै मिन्टु नार्जारि सुपार सिस्टार थेंक इउ प्रियंका दैमारि हेपि बैसागु सेम टु इउ आगै इउ आर स' स्विट आब' दुलुर सुरजित बर' थेंक इउ स' माच हेपि टुइसडे एन्ड बैसागु आब' गेमस्रि हेपि सेम टु इउ सोंफोर बसुमतारी आङो आं बेबायदि मोनदों जेनेबा आं रिपर्टार बायदि मोनदों आरोना जेनेबा आं निउस चेनेल मोनसे सालायगासिनो बा एंकर बायदि मोनदों आं माने कन्टिनिउसलि बिदि रायलायबाय थानायखौ हेपि बैसागु सना नों मोसाना देखाय अननानैनो मानो माने साइलेन्ट राभा अके दा उनाव मोसाना देखायगोन आङो दासो लाइफआव फैदोंथ' हेपि बैसागु आब' गेमस्रि प्रदीप बर' हेल' हेपि सेम टु इउ তোমাক বহুত ভাল লাগে প্ৰকাশ থেংক ইউ ছ' মাছ ধন্যবাদ আৰু বহাগ বিহুৰ আপোনাক বহুতখিনি অন্তৰৰ পৰা শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু मा होनबावनांगौ जाखो जासिगोन मा होनबावनांगौ जाखोसि जोंना जासिगोन दा बैसागु जानो थांनो न'आव दङबा न'आव गैया सैत्यजित बसुमतारी न'आव थांनो दाखालि न'आव थांदोंमोन ना लकडाउननि टाइमाव बेयावनो गासैबो दख'ना आर'नाइ गासै बुस्थुखौनो लांजोबनानै न'आव दोनहैबाय ओमफ्राय लाकलि मोननै मोनथामसो दख'ना दंमोन बेखौनो गानबाय आरोना ओमफ्राय नै आर'नाइखौ बिराद मिस खालामदों आर'नाइखौ बेयाव लागौमोन आं बाट आर'नाइया न'आवसो दंहैजोबो सब न'आव लांना दोनहैजोबदोंमोन आं खिन्थु फैफिननानै लाबोनाय जाफ्लाङासै बावगारबाय माने आं सानदोंमोन माने बैसागुआव आं न'आवसो थागोन होननानै सानदोंमोन बाट सानथामनि उनाव थांगोन आं न'आव अमा दाननानै जाहैनो मा होनो न'हा फन खालामनानै बुंहरखाबाय आं अमा मासे नायना दोनदो बिदि होननानै अमा बान्दार जानो लुगैसिदों आं गोलोमजोब्बायलै बहा दं आब' सना तपन ब्रह्म आङो गुवाहाटियावनो दङ ओमफ्राय मानो गोमोरलांबाय थानांगौ जाखो कृष्ण आगै मानो नों आंखौ सौबाय थादो मन्टु बर' हाय हेल' जोंमा मुसाहारि हेपि बैसागु सेम टु इउ सन्जय बर' हेपि बैसागु सेम टु इउ होबाय माथो आब' होबायथ' ओमफ्राय जसना नार्जारि विश इउ भेरि भेरि हेपि बैसागु आब' सनाजिउ थेंक इउ स' माच एन्ड सेम टु इउ गड ब्लेस इउ डियार आगै सना सुइटि बसुमतारी हेपि बैसागु आब' सेम टु इउ आब' सना बहा दं नोङो आं गुवाहाटियाव दं रंजालि ब्रह्म आगै मुन बसुमतारी मा खबर आब' दङ बिदिनो लकडाउनाव मा खबर जानो आगै मा होनबावनो बाट लकडाउन मोजांनि थाखायसोथ' बेखायनो गाज्रि खबर होननानै बुंथ'ला गाज्रि खबर मानो होनना बुंबा सारा बुहुमावनो बे कर'ना भाइरासनि थाखायनो बिदि जागासिनो आं दै गांलायलायबाय आगै अननानै दै लाबोना आंनि कमेन्टखौ मानो फरायदों दै लाबोना नायग'नो हायाखै नायना नोङो दै एकदम गुसु लाबो दे यामिना हेपि बिहु डियार ग्रेट किप गोइं थेंक इउ सेम टु इउ डियार मा होनो हाथियाव जानो नागिरदों ओइ दरजाया फां नोंसिनि हाल्लाखौ खोनासंबाय थादों मा खबर आब' आब'आ पेटलि जाथारबायनो पेटलि जायाखैथ' कृष्ण आगै कृष्ण आगै पेटलि जायाखैना माहा पेटलि जादों आं देखायनो र' पेटलि जायाखैथ' पेटलि जादो पेटलि जादो होमबा
पेटलि जादों पेटलि जायाखै हो स्मेलाव बिदिनो दोगोन ना Monica Bhanu Fonglo, you are looking very sweet, Abo. Thank you so much, Agai. Big Boss, wow, I like your name, Big Boss. Pobau dong, Abo Sona. Huh? Abo, sorry. Ang Guacho dong. Chupro, okay. Thank you so much. Ang day kang lele, over rally na pick. नोंथांमोनाबो आंनि लाइफखौ नायनानै जुदि मेंबायबा नों दै लोंनो हागोन सिमी बर' हेपि बैसागु आब' सना सेम टु इउ सोर रंगिना नार्जारि मा होनदों मटिबो नों बरियाखा दे हि एनिवे you look beautiful always really आगै thank you रंगिना आगै सना अनजालि बसुमतारी beautiful आब' आं beautiful मारना thank you गासैनिबो मेगननि नोजोरा आलदा बेखायनो सोरबा जुदि beautiful होनदोंबा नों आं रायलायनायाव डिस्टार्ब होगोन ना लाइफआव आंजों आरामसे थागोन हाय आब'मोन मा खबर गासैबो भिउवार्सआ नोंनिख्रुइ गोदोर जागोन बिदिथ' नङा ना गासैखौबो होननांगौ रायजोफोर होनबा गासैबो गोलैयो सुदिराबा ओइ आब' हेपि बैसागु सेम टु इउ र' आगै आं दैखौ लोंग्रोनो र' इखौ मोजांथार मोनदों हेपि बैसागु गाहाम हामलायनाय जासिहरबाय आब' सना सेम टु इउ खेबसे बैसागो मेथाइ खनना हो दे मा जाखो मेथाइ दामनाया बैसागो बोथोरा सफैलायबाय र' बैसागो सल' दामसै आं मिथिबाय बैसागो मेथाइ दाम गोलोमजोब्बाय लासै दाम आं कमेन्ट्स रिप्लाय होनो ना नों लाइभ फैनो नों लाइभ फैनोबा होमबालाय इयाव थांनानै हैथां साइडआव थानाय आब'नि नेमा मालै खोन्थाहर रिस्मा बर' रानिबो दंफैयोमोन दां माथो रेसमा रानि रिस्मा रानि नङा लिउकावरि फेसबुकआव अके आंनि गारमाया बोरैबा मोनजोब्बाय स्पिड लारायनानै मा होनो खिथाखाबाय नामखौ अनलि 381 भिउवार्स आं सानदोंमोन एसे बुरजा जागोनदां मानो होनना बुंबा आंनि चेनेला एसे ग्रथ जाबायथ' 70K साबस्क्राइबार क्रस खालामबाय बाट भिउवार्सआनो गैया आं बेबायदि खम भिउवार्स बा लाइभ फैनो बायो दे नेक्स्ट टाइम आं फैनाय नङा गिन्थु मा सल' दामनांगौ दा सल' होना मेथाइसो होनो सल' होनबा जोंनिया मिथिबाय गोदो गोदाय आबै आबौमोन आं दामनो हेपि बैसागु आब' आदा बिब' बिनानाव गासैखौबो खेबसे मेथाइखौ खोनासं इनि उनावहाय आं नोंथांमोननि कमेन्ट्सखौ रिप्लाय होगोन दे मोसा हेपि बैसागु स' बेखायनो आंनि फेभरेट संखौ दामबाय आं बारदै गोसा जाया बारदै गोसाबो जाया नामा अफ खालामफिन बाराद्राय गोसा होयो गावआ मानो गोसाखौ खर'आव हाबो खर'ना खोमायाव खर'आव हाबो दे ब्लुटुथखौ अन अफ खालामफिननांगौ बबेखौ जाबाय फुल होनाङा जाबाय मा मोनबाय थादों तेरा फोन आ रहा है रे इतना डिस्टर्ब तुम जाओ यहाँ से जायाखै हामा खोथा बुंना दे लाइफ होननि अनगासिनो आंखौ मारा आंना नेटपेक गैया नेटपेक गैया जायबा आंखौ लाइफ होननि हरबाय दोङो लाइफआव इन्स्टायाव सोरनि बे मेथाइया फेभरेट फार्स्टनिफ्राय सोरथाय सिंगारा मिथिया आङो
Sourni favorite song dia. Ada sini. Burung Arunai lah bravo. Ang kita kang bayi dulu ya nuo sedung juga. Mana man musang bibit ya? Musa. Sorry. Dah sound ko sa pada mamalay ka. Di mana mo sa kay phone? Tawam na bit ya? May thai ka ang iko kip se kana song bobon. Be may thai ka ang kip se kana song bobon video nang sang nang thang di comments ko reply kan. Musang na bit ya? Yala osona. Background niya musa niya matu tatuk na ni. Musa niya tatuk na. Bwisagu daw. Bilang ka man. Sona. Ada si boleh sona. Musa nas berhenti. Nailang di video ko 7 minutes sabay reply. Sorry SB, sorry. Ang to si mere kara sung naman mane bigay na. Bwisagu मेथाइ मोनसे दामसै बेखौ दोनथ'बाय. मानो मोसानाय जालायलाय नांगौ नामा? आंनि one of favorite song बेबो आब' फुजिनि. Bwisagu. Besana, usunglah besana. Tapi apa Bwisagu saya? Boring banget. Ramai banget. Ani खानाया बोरैबा गनाले खानाया गुसुंदों. Bwisagu जानो न'आव फैयासै नामा गैया थांनाय जायासै. Aku sona लानोसै बे खाथिनिखौ. मिथिला बुकिं ना सिंगल. Musa. Online Bwisagu. Upai gaya. Online Bwisagu खालामाबा. Apa? Saksi yang lain tahu. Nang mana ada laudum. Nang mana ada? Komen online nang ni komen dengan ai mau na. Komen reply ke apa nang ni live nai lale ang. Sansibo sorry agai Krishna boro sorry. Happy Bwisagu abu asuli sona bir bila samdari. Laudum apa nai bisa ada mate. Laudum. Laudum masuk happy di live nai deh bidang kena. Mohit musahari nanggo samai dang sama thank you happy Rongzali Bwisagu abu nanggo
Laudum komen खालाम Kamesor Bosumtari ha oi Shona Hello ma Shona Happy Bwisagu Abo Shona Karen Bosumtari ओमफ्राय नैथि नार्जारि आब' आंनि कमेन्टखौ मानो रिप्लाइ होआखै सरि आगै मा होनो नायजोबनो हायाखै आं कमेन्टखौ मा खबर सना आब' राजा बसुमतारी मोजां आगै माइनाव बर' हेपि बैसागु दुलुर समायना थेंक इउ सो माच इबार अनसुमै रामसियारि you are looking so beautiful really dear thank you so much gosh why this not मोनसे लाइक होलाय थांफैयाखिसिगोन खिरखि फांनो र' गसंना मोसानांगौ ना दे इथिं मोसालाय लाइकखौ बोखारनाया नुवाना अखामोन ओरैबायदि मेसि जाना दङ जोंनि रुमा ओइखौ बोखारनांगोन ना इखौ बाथरुमाव सोना दान जि दङ गस्ला सुनाय अके मा बेका जाखो सानसुमा सानसुमा बि आब'नि खावलाया माइसि मोजां इमान गिदिर नुयो अमा मेजेम जानानै इट्स ABM एटलिस्ट ज' दं ना ने औ बेनोथ' थैयाखैथ' बे दुनियायाव इमान मोजाङै दङ ना आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखै दे कमेन्ट खालामलाय मोसानांगौ रे नोङो हेपि बैसागु मनिका बसुमतारी आब' सना थेंक इउ आगै सना हेपि बैसागु नायला आयु नों मारगौसो नंगौब्रा बे मेथाइखौ दामला र' ओमफ्राय आंनि लोगोफोर मा खबर आं इन्स्टायाव थांनो हायाखै सरि बेबायदि मेथाइ जेरावबो गैया आइ स्वेर आंनि माबाया बक्सआ मानो बिदि अफ जाबाय थायो देना देना बेखौ चार्जआव होलाय फुल चार्ज थाबा होमबा मानोथो बिदि गाबदों होमबा देना खामफिनलाय जाबायना जायाखै मा होनो स्पिकारा अफ जाबाय थादों नोलाय खामफिनलाय मा होनदों भानु बसुमतारी हेपि बैसागु फ्रम कार्बि आलं सेम टु इउ आगै सना उमेश दैमारि आब' सना मोसालाय नोंनि मोसानायखौ नायनो आब' बै सासेया हिटथार obviously हिट जाखागोन न सिमियन नार्जिनारि love you too dear खुगा मेथाइ खनना मोसा आब' आं बैसागो मेथाइखौनो बारा खननो रोङा नायनायावलाय मादि नुदों आंखो लाजिबाय हेपि बैसागु आब' असमि बर' you are so beautiful thank you so much उननिया सोर आब' उननिया आंनि साउन्ड खमाय उननिया सोर होननाया बे उननिया आंनि ब्लाडनि रिलेशनशिप जेबो गैया बेजों आंहा ओमफ्राय मोजांथा ओमफ्राय बिग फेन अली गेमार थेंक इउ सो माच ओइ मावजि जेबो गैया बेजों आंहा ओइ लावदुमा नायाखै नामा मानो थांखो साउन्ड खमाय होन जाबाय आरो खेबसे होनो गेरेमसा नार्जारि हेपि
Parani nabo. Oh, Bagan Parani. Love from Koirabari. Thank you so much. No, Norton Gaming. Happy Bwisagu Boropulo. Same to you. Abo maku Bwisagu ni dongo itnya. Love from Koirabari. Masabo. Dan Guwahati masa yo thayabo. Anga Guwahati. Guwahati am thay. Kita zumna haya age. Happy Bwisagu abo fila usumtari. Happy Bwisagu. Same to you. Pronop Gaming. Happy Bwisagu abo. Maina Tarun Brahmo. Happy Bwisagu. Same to you. Mane jena. Ida muzang khabo. Muzang na. Angni favorite. Maharu muzang sezona. Rakesh Boro. Just get lost. Happy Bwisagu abo. Love you abo. GS Production. Thank you so much. Love you too agay. Jangsar Bosumtari. Miss you sister. Love you. Miss you too bro. Enjoy Happy Bwisagu from Baksa Simla Odalbari. Odalguri bedong nama Baksa ya. Odalbari sa ma Odalguri lihat franga. Enjoy Happy Bwisagu. Bwisagu metai dama bo. Memang mana metai ya. Emang muzang. Aku PUBG gili na gili ya. Ang PUBG ni zeb knowledge gya mapai di gili ya. Mapai di thai zeb micha. Kintu be expert PUBG gili ya. Aku le kauria makubur jaka kita. Krishna. PUBG gili bedai. Bwisagu metai khana song nai thathon sei mana nang ba over Bwisagu driver buri bana. One of my favorite song mana nang ba angni life out angni mozang monne metai kono ang dam khagen soरनिमा mozang monne metai ko ang dama na बेखायनो आंनि मोजां मोननाय मेथाइफोरखौ खोनासंबाय था नोंथांमोना जुदि मोजां मोनाखैबाबो खोनासं सरि साउन्डआ बाराद्राय जा याव गय मबाइलाव सोर मोजां मोनो बे मेथाइखौ कमेन्ट खालाम कपिल ब्रह्म हेपि बैसागु टु आब' आंनि कमेन्टखौनो फराया सानसेबो जामा बसुमतारी सरिया जानोबा बियो Your friend is so cute. Obviously she is. My favorite song, Pran Jyoti Boro. Thank you so much. Sam Pins. Happy Bwisagu. Deepak Musari, Happy Bwisagu. Kia bosona Aishona. Same to you, Deepak Musari. Krishna, I miss you. Agai Krishna, Baksani. Angni komen kono purela, kono ngerong jali bosontai. Susu agai mana namba impossible. Kasinibo comments naijubni ya impossible. Oमफ्राय आङो दा मोनायाव मोनसे भिडिअ आपल'ड होखांबाय थ' दा बावैसो दाउजों सबायजों संनाय नोंथांमोना रिक्वेस्ट खालामदोंमोन ना बेखौ आपल'ड होखांबाय ओमफ्राय दा मोनायाव बे आं माबोरैहाय बिदि मेकआप खालामखो बेनि भिडिअ आङो दा मोनायाव आपल'ड होगोन खिन्थु नोंथांमोना गाबोनसो नुगोन स' गाबोन नायबानो जाबाय दे I am waiting to see your dance abo okay miss you too abo sona आंनि रेशमा बसुमतारी आब' इन्स्टा फैना sure इन्स्टायावबो आं सानसेबो लाइभ फैफेराखै सानसे फैगोन आं बाट नोंथांमोनखौ मिथिनासो फैगोन दे माने हारसिं इदि लारायबाय थानो माने हारसिं पेक लारायबाय थानो मोजां नाङा न' खालामबाय नों saw some of your dress from Tripura your traditional suits okay then let me show you but bikiniयाव जागोन गया ना oh dear don't worry so this is our traditional dress you can see
मेथाइयालाय खोनासंबाबो उफाया फागला फागला खोमसि जाबायथ' इथिंसो लारायनांसिगोन बबे हलाव बैयाव वेट इयाव थांना दे जोङो होमबाना लाइटनि माबाया मोजांसिन जागोन ना बेयाव खोमसिसि बोरैबा नुदो ने बबेथिं बिथिं ना इयाव एसे स्रां स्रां नुबाय ना स्रां बाट बेखौ आंनो गोजौ नांगौ र आं फिक्स खालामना लानो दे सरि माने आं नै ट्राइपडखौ फिक्स खालामना लानो र ओमफ्राय मानो इदि जाखो ट्राइपडखौ फिक्स खालामना लादों आङो स्रां नुबायना दासो खानाय गैयि मानसिनि खोथाथ' खानायखौ काट खालामना लाबाय दा मालाय खानाय गोलाव हिनजावसा साइज हिनजावसाफोर खानाय गोलावखौ नुबाथाय आंनि खानायखौ मानो हाफ्लांखो आं जायो बाट आरो सोरनिबा खानायखौ गुसुं नुबा सानो मायसे मोजाङैनि खानाया आंनो बेबायदि खानाय नांगौ होननानै थबस्र' हास'बाय गैला उननिखौ मोदै बायदि नुदों मानो बिदि होनो सोर मा होनदों बैसागुनि मोसायाखै नामा आब' मोसागोन र' हरना मोजां ना मेथाइया इयो सोर मोजां मोनो बे मेथाइखौ आंनि लाइमोन मानो फन खालामबाय थायो र' दे आं मानो खोनासङो हेल' नेट पेक गैयानो आगै रेसमा गैया आगै रेसमाया माबायाव बाहेरायाव थांदो दे आंसो लादो दे फनखौ फन हरथ'ना दे आगै दा उनाव हर थगायबाय सरि इयाव नुबादा लाइफआनो दंखायो ओमफ्राय नुबाथाय नोङो आंनि नेट पेक गैमारा रुपसना सोर इयो रुपसना सरि आगै रुपसना नेट पेक गैया आंनिया दाबो नेट सना फागोला बिमगनि एक्टिंखौ जा मोजां मोनदों आं इयाव कल आगैनि मोजाङानो आब' मेथाइया हट बेलेग मेथाइ दामबावदों नोंथांमोना गोखा गोखै ओंख्रिखौ जादोंना जायाखै आंथ' मोनजायासै गुवाहाटियाव थानानै नोंथांमोना मा ओंख्रि जाखो खोन्थाहरलाय आंनो कमेन्ट्सआव मा ओंख्रि जाखो गोखा गोखै बैसागोआव ओंखाम गोखा गोखै ओंख्रि र' आं मोजाङै खिथानो दे माथोआ बोरैबा जालांबाय मा होनो बैसागोआव गोखा गोखै ओंख्रि जानांगौ होननानै बुङो गासैबो ओमफ्राय दा नै गुवाहाटियाव थानायखाय मोनजायासै ओमफ्राय नोंथांमोना मा गोखा गोखै ओंख्रि जाखो कमेन्ट्स खालामनानै खिथाहरलाय आं माने मिथिजोबा आरोना मैगंफोरखौ खुंखा मानामुनि माबा माबि इदिखौ मिथियो खिन्थु माखासे एकदमबारे बेलेग थायोना इदिखौ मिथिया आरो ओमफ्राय आङो गाबोनो मोनसे भिडिअ आपल'ड होगोन आं दायो जा मेकआप खालामदोंना बेखौ आं गावनो मेकआप खालामदो स' आं बेखौ नोंथांमोना बांसिनानो बे आगैमोना बांसिनानो आंखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन जे आंनि मेकआप खालामनायनि भिडिअ दिन्थि इदि होननानै आरोना बेखायनो आङो दिनै बे देलायनायावनो जास्ट माबायदि जायो बारा मोजां जायाखै अब्लाबो जा एसे आं हायो मानो होनना बुंबा आइ एम नट ए प्रफेसनेल मेकआप आर्टिस्ट स' बेखायनो बिदि जाबाय मेकआपा बारा मोजां जायाखै आरो साइज मोनबा मोजां नुगौमोन बाट दाला मोखाङाव जि दाफबबाबो माथो जेरै दङ बिदि नुखागोन ना ओमफ्राय नायदो आरोना गाबोनो I love you आगै गेमस्रि you are truly pure hearted girl fly high सना खिमायनाव आइ सना thank you फुंबिलि आब' सना बे खाथिनि मोदाय नङालै मानो बिदि होनो बेसोर इमान समायना बेसे सेंग्राफोरा फाग्ला जायो नों मिथियो नोंबो फाग्ला जागोन दा हर थांजागोन नों सिरि जानो beautiful hello handsome प्रसान्त बर' साखाथियाव थानायालाय सोर मंकी हेयार स्टाइल थेंक इउ मानो इदि होनो मानो
इदिनो नों होनथो जेबो नङा ओके जो बोलने दो ना I just don't care ओमफ्राय मा होनो हेपि बैसागु सिस मोसालाय आब' मा होनो आं देनां रानथें जाबा नेक्स्ट इयाराव रानथें जाबा आं मोजां मोसानानै देखायगोन दे SN क्रिएशन गेमस्रि दैमारि बैसागुनि नेमाव एसे मोसादो ना सियर मोसागोन खिन्थु एसे मिनिलाय आब' हा बुंग्रायाव गोलैलायबाय आंनि माबायालाय हे आं फट' थिखांजानो आरो खोमसि जालायबाय आंबो फेसबुकआव फट' शुट खालामजानो टेक्लाया सिखारसायासै मोजां गाम दानदो दे आब' जि गोबाव लाइफ फैबायना आं बेसे गोबाव जाखो टाइमा हेपि बैसागु यं लेडि उदिप्ता राज ब्रह्म सेम टु इउ डियार सपन हाय आब' गेमस्रि हेलो गुड इभिनिं गाइस रुपन बसुमतारी रश्मि बर' हेपि बैसागु आब' सना आइ लाभ इउ एसे मोसाना देखायदो आब' नै रेगे रेगां फालि गैया हो ओमफ्राय दा फालियालासिनो मोसाबा बिराद बोरैबा नुगोन बेखायनो सानथामनि उनाव आं न'आव थांगासिनो जोंहा आदाखौ कल खालामनानै आं अमा मासे नायना दोननो होखाबाय मानो होनोबा आं अमा बान्दार बिराद जानो लुगैदों बै मेजेम थानाया बेखौ ओमफ्राय आं आदाखौ फन खालामना बुंहरबाय अमा मासे नागिरना दोनदो आं थांगोन सानथामनि उनाव बिदि होननानै अमा बान्दार जाहैनोसै आङो होमबाना न'आव थांबाथाय रेगे रेगां फालि लानानै लाइभ फैगोन आं लाइभ नङाबाबो आं भिडिअ आपल'ड होगोन लाइभ फैनाया एसे टाफ जायोलै पंकज ब्रह्म हाय आब' मा ओंख्रि जानाय आं थगाया हो आं हसा खोथाखौ खिथानो मैया फुं नङा दिनै फुंनि 6टायावसो उन्दुदों आं माने सानफ्रोमबो बिदिनो जागासिनो बे लकडाउननि थाखाय हराव उन्दुनो ओंखारा 5टा 6टासिम उन्दुआ फुंनि 6टासोआव उन्दुयो 5टा 6टा बेनि गेजेराव उन्दुयो आरोना माने 5 बाजि नङाबा 6 बाजि बेनि गेजेराव उन्दुयो ओमफ्राय उन्दुनानै बेलासेनि 2 बाजि बा 3 बाजियाव सिखारो बाट आं मैया पस्ट होखानायमोन ना आं गाबोन बेलासे 3 बाजियाव लाइभ फैगोन होननानै बेखायनो आङो माने एलार्म होना दोन्दोंमोन आरोना बेखायनो आङो 12आव सिखारदों 12:45 ना बेसेबांबाव सिखारदों ओमफ्राय आं सानबाय टाइमा बेसे जाखो नायबाय आङो आंथ' एलार्मखौ 10टा बाजियावनो होदोंमोन मानो पात्ता मोनासै आङो होननानै जल्दि सिखारबाय दुगैबाय माबाय ओमफ्राय देलायनायावनो 3:30 जाबाय ओमफ्राय आं सानबाय आंनि देलायनायाबोथ' कमप्लिट जायाखै ओमफ्राय आं दानोथ' लाइभ फैनो हानाय नङा बेखायनो मोनसे पस्ट होना होबाय आङो जे मा होनो हाफ आवारनि उनाव आङो माबा लाइभ फैगोन बिदि होननानै बेखायनो सरि आं पस्ट होनाय बायदियै नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि 3 बाजियाव लाइभ फैनो हायाखै बिनि थाखाय सरि आरो आं मिथियो नोंथांमोना आंखौ मा होगोन निमाहा होगोन होननानै बबिता बसुमतारी नोंनि ब्लाड थाङासै आंनि बायदि बे थरिना लाइखि बेयाव इदि खालामबा बे होनदों आरो ना माने लाइखियाव नैबे इदि खालामबाथाय माने बिदि हार्ट इदि फैनानै बिरलांलायलायनाय देखायो आरो ना बाट बेथ' इउटुबसो ना इउटुबाव बोरै बिदि खालामबा बिदि जानाय नङा आङो ना बहुद रायलायो हो आंनि पार्सनेल खोथाखौ खिथानोसै आं बहुद रायलायो बहुद मिनिनायखायनो बिदि खावलाय गिदिर दाला मोखां ओमफ्राय बहुद रायलायो खुगा साजोबो होमबाबो रायलायनायखौ गारा रायलायबाय थायो बै सासेया बागानपारानिसो माथो औ बे बागानपारानि होनदों पाबजि मास्टार मा होनदों नोङो पाबजि पिर' हट सुपारस्टार मेथाइया हिटथाराब हरना आं मोनसे मेथाइ दामनो नायलाय लाइभसो होबावबाय बियो नायलाय लाइखियाव लाइभ होगासिनो बोरै नुवाखैमोन लाइखियाव लाइभ होगासिनो मालाय हेलो हाय गाइस हेपि बैसागु बयनिसिमबो आंखौ लिंहरगासिनो दहायनिफ्रायनो लाइखियाव इनिखायनो दा हाबबाय आं आब'सो ना मावजिनो हेलो मा खालामदों आब' दङ मा होनो लड़की पागल होती है आब' लड़का गेमस्रिनि पागल लाइफ होती है आब' गेमस्रिनि लाइफ दासो नायदोंमोन आं
ओमफ्राय मानो थांखो इमान दसेनो आंथ' लाइफखौ एन्ड खालामाखै ओमफ्राय मानो इमान बिउटि प्लास बिनि फनाव ना ओरैबायदि गुफुर नुदों आङो अरिजिनेलाव बिदि गुफुरानो नङा हा सोमज्रोज्रोसो आरो जाखिनि एसे गुफुर नुदों बेबो मेकआपनि थाखायसो नुदों ओमफ्राय बेनि फनाव ओरैबायदि गुफुर नुदों आंखौ ओरैबायदि साइज आंखौ माने गुफुर नुदोंबा होमबा माने साइज नुदों आरोना जाबायदि साइज मानसिखौ एसेबाबो साइज नुदों नोंनि अप्प' मबाइल ना आंनि ओरैबायदि गुफुर ओरैबायदि मेगन ओरैबायदि मेगन बेस्रां नुदों देलाय मानो इदि स्टे सेफ गाइस बाय बाय रायलायदो आगै रसमादोनो आं आंनियाव रायलायनोसै फिनुएल बसुमतारी just go to hell bitch get lost होननाय आंना खुगाया एसे गाज्रि जायजों मोजां हेपि बैसागु आब' बिशाल खाख्रालि आगै बार्थडे जाखांबाय ना आगै गोमसार दैमारि आं खोन्थानोसै आंनि बार्थडेनि खोथाखौ बेबायदि नङा जे आं बार्थडे पार्टि खुंफेराखै आं बार्थडे पार्टि खुंफेरबाय सिगाङाव बहुत बार किन्तु बेबायदि एन पार्टि बिदि खुङाखैमोन आरोना ओमफ्राय आं सानदोंमोन 2020आव आंनि बार्थडेखौ बिराद ग्रेन्ड पार्टि सेलिब्रेट खालामगोन बिदि होननानै आरोना ओमफ्राय बे लकडाउननि थाखायनो सेस बरबाद हो गया आब' मा खबर बगालाहारि मोजां आगै ओमफ्राय आब' हेपि बैसागु सन्जय बर' अनसुमि जा समायना नुखादों थेंक इउ स' माच अमा बेदर जायाखै नामा आब' अमा बेदरखौ दाख्लै कन्टिनिउसलि जाबाय थानानै दा दिनै जायाखै दिनै आंनो माबा मोनसे संना दोनदोंमोन बोरो आंनो संना दोननाया पास्ताया बोरो आंनो गुदुं खालामनानै होगोन ना मानो आंनि दावदैखौ मानो जानांगौ सरि नों दावदैखौ जाजोबबाय टेक्लाया मोनथाम जाखादोयो जा टेक्लाया आंनि दावदैखौ जाना होजोब्बाय नामा एसे हामा नुदोंना रानथें मानसिफ्रा ओरैनो नामावल' रानथें जानायाव डेन्जार आंनि दावदै भागोखौबो जाना होबाय आब' सना माबोरै बैसागुनि खबरा दङ आगै बिदिनो रबिना ब्रह्म रिजु मुसाहारि हेपि बैसागु सिस्टार सेम टु इउ ब्र रबिराम ब्रह्म मेथाइ खनबोरा आगै बैसागुनि लांदां गाननि लांदां गान माखो होनलाय दे ना नोंनि लाइकिखौ दोनथ' सरि दे उनावहाय आगैया लाइफआव फैफिनगोन आं दा मेथाइ दामनो थाखाय बिथांनि फनखौ नांगौ जानायलाय बिथांनि फनखौ लाबोदों स' थेंक इउ स' माच बाद में आएगा मुझे मोबाइल चाहिए दानबाय आं दे बिदिब्ला सल' दामदा मेथाइ दामनो आं लास्ट लाबो गुदुं खालामनानै लाबो जानो टेक्ला आंनि दावदैखौ मानो जाजोबनाय मेथाइ खोनासंनो दसे लकडाउन ना बरिं बेखायनो आं लाइफआव फैबाय आरोना आरो दिनै बैसागु नाङा बैसागु मेथाइ दामनोसै बेखौ खेबसे दामग्रानो हेपि बैसागु आब' सोदोमस्रि राभा सेम टु इउ You are looking so beautiful Neha Brahma thank you sister Amrit Boro hi abo hello agay happy Bwisagu Habila Brahma same to you agay God bless you abo nang life फैबाय थाबाय दे फैबाय थागोन दे ना मा होनदों आंनिखौ मानो नायासै प्रतिमा सरि आगै आंनि मा होनो बिराद कमेन्ट्स दङ नोंनि महरखौ खालामबाय नों आंनि लाइमोन गोसोखौ लावदुमा नायबाय थाबावदोसो मा एसे समायनालै नों सनानो नोंगो बेबि मोजां कमेन्ट्सखौ एसे साउन्डखौ स्ल' खालामनानै खोनासंहैयो आरो ना मा होनो आब'
एसे बिउटि टिप्स होदो अके बिउटि टिप्स ना आंनि भिडिअसफोराव आंनि गासैबो एपिसडखौ नायबानो आंनि जा पार्सनेलि माने जा नलेज दङ बिदि बिउटि टिप्सनि बेखौ आं होखागोन आङो आंनि उइकलि हेयार केयार रुटिन होदोंमोन बेखौ प्रदीप बर' you are so cute गेमस्रि आबसना thank you so much लावदुमा मा थांखो नायमानि बर' thank you so much cute नुमारथारदोंलै बिरजों खाख्लारि really am I cute Lord ada hi abo looking so beautiful abo thank you so much size नङाबाबो size होनबाथाय गोसोआव गोजोनलाय लायोलै बोरैबा thank you Abo so beauty please hi me okay Roy Ponjit Roy hello bro Abila Bromo thank you so much for your replies sis you're welcome Abe Shona Angni खोमानो दाबो Haguni Bromo so sorry आगै comments खालाम दासो नुदों आङो PUBG gaming 6 खानो माबो really thank you Bulur Shona, I love you, Pranjit Bro, I love you too. Bobita Busumtari, Abo Gaudang. Huh? Gaudang ang. Kauleo mazay zay busubay. Zaya Krishna na. Role, then it's the first time YouTube on live video. Iman dosin thang nang ona mang. Down already can draw. GEMSRI Raba abo nang mai se समायना हाय माने इदि होनो आं लाजिनो ओंखारो देमफु दैमारि मा फाउन्डेसन इउज खालामदों आबो आं फिट मी ओमफ्राय जिअर्डानि ओरिफ्लेमनि आंनि भिडिअखौ गाबोन आपल'ड जागोन गाबोननि भिडिअ नुखागोन आं मा प्रडाक्ट्सफोर इउज खालामदों सासेया माबा माबि एवगासिनो स' हारला फैदों जानो हागौ Jitna Narzari, happy Bwisagu, cute abo GEMSRI, thank you so much. Sansuma bi musugur आरो खावलाय मासे मोजां खात्रा. ना गोसोआ एसेबो गोजोनो thank you. सोरबा फन हरलायबाय नै बेटा घाइटि. Hello. हरदे मबाइलखौ चार्ज थगायनायाव एक्सपार्ट नामा माथो फन हरबाय थायो होमबा आं मेथाइ दामनायाव आं मेथाइ दामनो दे बिराद मोजां दैनिफ्रायनो दामगासिनो आं बे मेथाइखौ सानखां नार्जारि हेपि बैसागु दे आब' सना हेपि बैसागु टु बा आंनो मा बानायना लाबोदों पास्ता ओमफ्राय दोहैनि ग्रेभियालाय आंनि मोनफ्रोमबो भिडिअ'आवनो जानायनि थाखाय स' दिनैलाय फैनायावबो जायालासिनो थाबा बोरै जानो ना आबा नोंखौ गारनानै जाबाय आं सरि दे हामाम नङा लावदुम गोथावआनो संनो रोङो नों जाया ओमफ्राय इमान बुरजाखौ आं जाजोबनांगौ आंबो जागोन एसे ग्रेभिखौ आब' हेयार बानखौ नायनोमोन प्लिज अके आं बावगारबाय हा आङो दिनै जा भिडिअ शुट खालामदोंमोन ना बेखौ अनलि आंनि मेकआप खालामनायखौल' देखायबाय बे हेयार बान खालामनायखौ देखायासै आं बेखौ जास्ट माने बारा इसेबां माबा खालामाखै आं हेयार स्प्रे होबाय मटा जाद्रायगोन आब' बारा दा जा नंखागौ मटि मा मटि जानो बाखि दङ मा होनो बे आंनि खानायखौ खोन्थानोसै आं माबायदि बानायखो सोंहरनायखाय बेखौ जास्ट हेयार स्प्रे होबाय हेयार स्प्रे होनानै बिदि स्लेम खानना लाबाय खानना लानानै टाइटहै बिदि खाबाय ओमफ्राय बै हेयार एक्सटेनसन दंमोन आंनियाव हेयार एक्सटेनसनखौ जास्ट बिदि रल खालामबाय जास्ट जाबाय बेनो नङाबाथ' रियेलाथ' एसां लसना मा थांखो रे आब' सना आंसो जानो लुगैलायबाय जानो लुगैदो पास्ता
संनो रोंमारो माथो नोङो सोर फोरोंनाय ग्रेभिखौ फिसा बर'लाबो आङो मैयानिफ्रायनो जेबो जायाखै जुबि बरगयारि आब'आ दाना फिल्म खालामला नामा समजों लोगोसे नोंथांमोना गासिबो मिथिलांगोन नुलांगोन मा होनो मैयानिफ्राय जेबो जायाखैना बेखायनो जाबाय आं सरि दे पास्ता दावदै जाखांबाय आं नोंथांमोनजों पास्ता रेसिपि मोनसे शेयार खालामदोंमोन ना बेबायदिया बेलेग ओमफ्राय नै बे संनाया बेलेग नै आंनि संनाया गोथावसिन बा गावनिया दावदैया साइसथार माथो गोदान साहा होमबा आंनिया मानो बिदि होमबा नोंनिया मानो बिदि आं ग्रेभियावसो होदो नों होमबा आं बिदि बेटार जागोन होदो हेलौ नोंनिया गोथावसिन आंनो हरिखौ हेलौ जि गोथावखायो हो इखौ आंनो हर होमबा ससे नो होमबा आब'नाव दं माबा लाइक होबाय दङ इउटुबाव नों नायाखै हा होमबा आंनिखौ ससे हरबाव नैखौ नों जास्रादो होमबालाय आंनिखौ जाया बिदिबा आं होजोबगौमोन ना माने हा आखायाव मा लिरनाय दं आबो बेयो पि दावदै जादों बेखौ खोन्थाथ'ला आं मानो थाखाय पि आखायाव लिरदों नेक्स्ट लाइफआव खिथागोन आं दा खिथाथ'ला हा खोनायाखै जागोनबा मालाबा लकडाउन खुलिबा फुलुं नार्जारि आखायाव मा लिरनाय दं आब' बे ग्रेभिखौ आं बे स्पुन जानांगौ नामा ग्रेभिखौ रं जागोन ओंखाम जादों रदै बेटा ओरैनो गोसोआ जानायफोरखौ रायख' होनबायलै नै गोजा होमबा रहर होनबा इखौ इयाव सोमबानो जागोन आरो नै दा जासिगोन गोथाव जानानैसो देखायबाय नामा मति जासिनगोन नों आब'नो गाबोन इन्स्टायाव लाइभ फैनांगौ रेशमा बसुमतारी अके गाबोन नङा गाबोन जुदि आं गाबोन सिखारनानै थाब देलायगनो हायो होमबाना जितना नार्जारि एसे डाइटिं खालामदो आब' नै आं सानो जिथिया स्लिम सिख्लाफोरखौ नुयो नोंसोरखौ नुयो जेब्ला आङो होमबाना सानो आं डाइटिं खालामसै आं जाथ'ला होननानै ओमफ्राय जेब्ला बे जानाय बुस्थुफ्रा रेडि जाजोबो ना होमबाना एसे जानो ओमफ्राय मालाबा मा सानो मिथिबाय मोनसेल' लाइफ जि गोसो बेखौनो जागोन आं बिदि सानो आरोना दानो दं दानो गैया दानो जुदि आं थैलांगोन मा बात्ता ना बेखायनो जा गोसो सब जाजोबगोन लाइफ होनाङा मेथाइ दाङा गानायाव दाम होमबाबो लाइफ होजाया आंनिया नाङा होमबाबो जालायबाय जाग्रोखांनानै लाइफखौ एन्ड खालामनायाव मोसागोन जिरि ब्रह्म बेनोथ' गासै मानसियानो साइज बुहुमाव जेसेबांखिनि मानसि दङ जाय मानसिया आथिं आखाइ गासैबो दङ साननो हानाय गोहो आथिं आखाइ गासैबो दङ गासैबो समायना आरो गासैबो माहाजोन मानो होनना बुंबा आथिं आखाइ गैयाबाथ' नों मावना जानो हानाय नङा ना थाखा फैसा गैयाबाबो खिन्थु नों आथिं आखाइ दङबा नोंहा फैसा थाखा गैयाबाबो नों मावनानै आरजिना लानो हागोन बेखायनो आंनि साननायाव मानसिखौ बेलेगखौ नायनो बाना लाब गैया आरो मालायखौ गाज्रि बुंनाबो लाब गैया ओंखायनो
मालायखौ एसेबां नोजोर होस्लायस्लाय गावनि खामानियाव फकास खालामबा गावनो सानसे साक्सेस जागोन आरो गोबां मानसिफ्रानो आंखौ कमेन्ट खालामना बुंदोंमोन मा आल्टु फाल्टु भिडिअ मानसिफ्रा मा होनो मानसिफ्रा आंखौ बुङोना मा आल्टु फाल्टु इदि भिडिअ होबाय थायो जाय नायनो गोसो बिथांमोना नायगोन आरो जाय नायनो गोसो गैया आंनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामना ला आरो आंखौ ब्लक खालामना ला नोंथांमोननि एसेबां बेसेन गोसा समखौ आंनियाव कमेन्ट होनानै मानो वेस्ट खालामो आं मानिबाय आं गाज्रि आंनि भिडिअआ बेकार फ्लप भिडिअ आंनि भिडिअआ बेकार आं मोजां नङा बास नायनाङा जास्ट इगनर खालाम